खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ गिबियावनो गासैखौबो बड' जोबनो स्लाव बरना लाग्रोनाय जाबाय लोगोफोर आं नोंथांमोननि थाखाय मोनसे गोनांथार भिडिअ लानानै फैलायदों दे जोंहा बे ग्रेड 3 एग्जामनि थाखाय आसामनि जेनेरेल नलेजनि माखासे आङो गोनां कुइसनफोरखौ नोंथांमोननो बर' रावजोंनो लानानै फैदों आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ गासिबो जोबजासिम नायलांगोन होननानै लोगोफोर आं नोंथांमोननो मैया खोथा होदोंमोन दि आङो दिनै मेथामेटिक्स आरो रिजनिंनि माखासे कुइसनफोरखौ लाबोगोन होननानै नाथायबा लोगोफोर समा एसे दिनै टेक जाबाय दे आं नोंथांमोननो दिनै रिजनिं आरो मेथामेटिक्सनि भिडिअखौ होनो हानाय नंला आङो गाबोन नोंथांमोननो मेथामेटिक्स आरो रिजनिं आरो बेजों लोगोसे आङो साइन्सनि माखासे गोनां कुइसनफोरखौबो गाबोन हरनो नाजागोन आसा खालामो नोंथांमोना गासिबो चेनेलावनो आपडेट थागोन होननानै लोगोफोर नायलांदो नोंथांमोना दिनैनि माखासे गोनां आसामनि जेनेरेल नलेजनि कुइसनफोरखौ जोंहा फार्स्ट नाम्बार सोंथियाव मा होनदों नै बबे सोहोरखौ आसामनि हारिमुआरि राजथावनि होननानैबो मिथियो होननानै बे सोंदों दे लोगोफोर आसामनि बबे मोनसे सोहोरखौ हारिमुआरि राजथावनि होनना मिथिनाय जायो बेखौ सोंदों which city is also known as the cultural capital of Assam होननानै इंलिसाव बेहाय सोंदों दा बेहाय लोगोफोर नोंथांमोना अपसन मोनब्रै मोननो हागोन दा बे मोनब्रै अपसननि गेजेराव जोंहा बबे मोनसे सिटिखौ बुंनाय जायोनो कालचारेल केपिटेल अफ आसाम होननानै अपसन नाम्बार ए जरहाटखौ दे लोगोफोर गोसोआव लाबोनो जाबाय जोबोद गोनांथार कुइसन दानिया फैदो जोंहा 2 नाम्बार सोंथियाव मा होनदों नै लोगोफोर द फार्स्ट नन गभर्नमेन्ट कलेज अफ आसाम इज दा बेहाय लोगोफोर सोंदों जोंहा आसामनि गिबिसिन नन गभर्नमेन्ट जाय माने सरकारि नङै कलेज बेखौ सोंदों नोंथांमोना बर'आव नायनो हागोन नै आसामनि गिबिसिन सरकारि नङै कलेज जायखौ जोङो प्राइभेट कलेज होनना बुङो दा बे बबे बेसां मायथाइयाव इस्टाब्लिश खालामनाय जादोंमोन ना 19 आगस्ट 1930 आव फार्स्ट जोंहा नन गभर्नमेन्ट कलेजखौ बानायनाय जादोंमोन दा बे नन गभर्नमेन्ट कलेजनि नामा मा बेखौ नोंथांमोना अपसनाव नागिरबानो जाबाय नै लोगोफोर बे मोनब्रै अपसननि गेजेराव जोंहा आसामनि गिबिसिन नन गभर्नमेन्ट कलेजआ जाहैबाय जेबि कलेज जरहाट नोंथांमोना बेखौ गोसोआव लाबोनो जाबाय जोबोद गोनांथार कुइसन बियो दानिया फैदो जोंहा 3 नाम्बाराव मा होनदों नै बबे मोनसे सोहोरखौ भारतनि सा सोहोर होननानै मिथियो माने सानि सोहोर होनना मिथिनाय जायो लोगोफोर इंलिसाव नोंथांमोना नायबानो जाबाय which one city is also known as the tea city of India होननानै बे बुंदों दे लोगोफोर आसामनि होनाखै बेहाय tea city of India दा बे नोंथांमोना मोनब्रै अपसन मोननो हागोन लोगोफोर जोंहा बे मोनब्रै अपसननि गेजेराव जोङो टी सिटी अफ इन्डिया बबे मोनसेखौ मिथिनाय जायो डिब्रुगड़खौ दे लोगोफोर गोसोआव लाबानो जाबाय दानिया फैदो जोंहा 4 नाम्बार सोंथियाव मा होनदों नै बबे मोनसेया आहम साम्रायजोनि जोबथा राजथावनि दा बेहाय सोंदों आहम किंडमनि जोबथा केपिटेलखौ सोंदों दे लोगोफोर लास्ट केपिटेलखौ इंलिसावबो नोंथांमोना कुइसनखौ नायनो हागोन नै which one was the last capital of the आहम किंडम दा बेहाय लोगोफोर नोंथांमोना अपसनखौ नायनो हागोन नै सारायदेवआवथ' जोंहा बियो लोगोफोर आहम किंडमनि फार्स्ट केपिटेलसो दे लोगोफोर बेखौ गोसोआव लाबानो जाबाय 1253 मायथाइयाव जोंहा आसामनि फार्स्ट सुकाफा आहम किंडमनि फार्स्ट राजाया माने किंआ सरायदेवआवहाय फार्स्ट केपिटेलखौ बानायदोंमोन दे आहम किंडमनि फार्स्ट केपिटेला जोंहा सारायदेव नाथायबा बे सोंदों जोंहा लास्ट केपिटेल अफ आहम किंडम बिनि कारेक्ट एन्सारा जाहैबाय लोगोफोर जरहाट दे लोगोफोर गोसोआव लानांगोन बेयो जोबोद गोनांथार दानिया फैदो जोंहा 5 नाम्बार सोंथियाव मा होनदों नै बबे हाग्रामाखौ जायदे पायेंआ हारसिङैनो गायदोंमोन दा बेहाय सोंदों which forest is single-handedly planted by जादे पायें दा जोबोद गोनांथार मोनसे कुइसन दे बेबो लोगोफोर दा बे नोंथांमोना मोनब्रै अपसन मोननो हागोन जादे पायेंआ बबे मोनसे फरेस्टखौ हाग्राखौ गाव हारसिङैनो बानायदोंमोन एबा गाव हारसिङैनो प्लान खालामदोंमोन आरो हाग्राफोरखौ दा बे जोंहा कारेक्ट एन्सारा जाहैबाय मलाई फरेस्ट दे लोगोफोर अपसन नाम्बार बिआ कारेक्ट एन्सार दानिया फैदो जोंहा 6 नाम्बार सोंथियाव मा होनदों नै क'च साम्रायजोनि नारानारिनि नंगुबै मुङा मा दा बे सोंदों लोगोफोर खम साम्रायजोनि नारानारिनि नंगुबै माने आबुं मुंखौ बे सोंदों दे लोगोफोर what is the original name of नारानारायण of Koch kingdom दा लोगोफोर नोंथांमोना बेहाय मोनब्रै अपसन मोननो हागोन नारानारायणखौ जोङो मा होननानैबो मिथियो बेबायदि कुइसना फैनो हागौ दे लोगोफोर नारानारायणनि गुबुन मोनसे मुङा मा एबा नारानारायणनि आसलि मुङा मा माने अरिजिनेल नामा मा बेखौबो सोंनो हागौ दा लोगोफोर जोंहा बे कारेक्ट एन्सारा जाहैबाय मालादेबा दै अपसन नाम्बार सिआ कारेक्ट एन्सार बे एग्जामाव फैनो हागौ जोबोद गोनांथार मोनसे कुइसन बेबो दानिया फैदो जोंहा 7 नाम्बार सोंथियाव मा होनदों नै बेसां मायथाइयाव मालादेबा एबा जायखौ जोङो मा होनना मिथियो नारानारायण होनना मिथियो नारायण बिमुंखौ मोनदोंमोन दा बे बिथाङाथ' नारायण बिमुंसो लादोंमोन ना दा बिथाङा बेसां मायथाइयाव लादोंमोन बेखौ सोंदों दे लोगोफोर दा नोंथांमोना अपसनखौ नायबानो जाबायनो इंलिसावबो नोंथांमोना फरायनानै नायग्रोबानो जाबाय इन which year मालादेबा नारानारायण acquired the title नारानारायण दा जोंहा बे अपसन मोनब्रैनि गेजेराव जोंहा लोगोफोर 1540 मायथाइयाव बिथाङा नारायण टाइटेलखौ लादोंमोन दे गोसोआव लाबोनो जाबाय
दानिया फैदो जोंहा 9 नम्बर सोंथियाव मा होनदों नै एम लिसासा डायनेस्टी वाज एस्टाब्लिश बाय एम लिसा होननानै आं बे फरायबाय दे माबायदि फरायो आं बेखौबो बारा मिथिया बेहाय एसे माने कमप्लिकेटेड आरो एम लिसा डायनेस्टी वाज एस्टाब्लिश बाय दा बेहाय नोंथांमोना नायदो नै मोनब्रै अपसन दा लोगोफोर जोंहा बे मोनब्रै अपसननि गेजेराव एम लिसा डायनेस्टीखौ सोर एस्टाब्लिश खालामदोंमोननो सालास थाम्बा नैबे अपसन नाम्बार सिया कारेक्ट एन्सार दे लोगोफोर दानिया फैदो जोंहा आसामिस माखासे नामफोर नालाय एसे गोब्राब आरो बुंनायावबो लोगोफोर दा बेहाय नोंथांमोना नायबानो जाबाय नै 9 नम्बर सोंथियाव मा होनदों नै बिसां मायथाइयाव ट्रिटि अफ माजुलिखौ कच राजा नारानारायण आरो आहम राजा सुकाम्फानि गेजेराव सहि होदोंमोन साइन होदोंमोन बेखौ सोंदों दे लोगोफोर दा बेहाय ओरैबो जानो हागौ कुइसना ट्रिटि अफ माजुलिखौ बिसां मायथाइयाव साइन खालामनाय जादोंमोन आरो बेजों लोगोसे कुइसना ओरैबो जायो ट्रिटि अफ माजुलिखौ सोर सानै राजानि गेजेराव साइन जादोंमोन बेखौबो बे कुइसना सोङो दे लोगोफोर इंलिसावबो नोंथांमोना नायनो हागोन नै इन व्हिच इयार ट्रिटि अफ माजुलि वाज साइन बिटुइन कच नारायण एन्ड आहम किंडम सुकाम्फा दा बेहायथ' जोंहा एन्सारबो बेहायनो दंखायो कच नारायण आरो आहम किं सुकाम्फानि गेजेराव ट्रिटि अफ माजुलिया साइन जादोंमोन बेखौबो नोंथांमोना गोसोआव लानांगोन आरो बिसां मायथाइयाव ट्रिटि अफ माजुलिया जोंहा साइन जादोंमोन बेखौबो नोंथांमोना गोसोआव लानांगोन अपसन नाम्बार बि 1563 मायथाइयाव दे लोगोफोर गोसोआव लानांगोन जोबोद मोनसे गोनांथार कुइसन बेबो दानिया फैदो जोंहा फखरुद्दीन आली आहमेद वाज दा प्रेसिडेन्ट अफ इन्डिया दा बे फखरुद्दीन आली आहमेदा भारतनि बिसां प्रेसिडेन्टनो बिथाङा बिसां प्रेसिडेन्टनो 5थि प्रेसिडेन्ट दै फखरुद्दीन आली आहमेद बिथाङा भारतनि 5थि प्रेसिडेन्टमोन बेखौ गोसोआव लाबोनो जाबाय फखरुद्दीन आली आहमेदा जोंहा बबेनिमोन लोगोफोर आसामिसमोन दे बियो आसामनिफ्रायमोन बिथाङा दानिया फैदो जोंहा 11 नम्बराव मा होनदों नै अनुवारा ताइमुर वाज दा चिफ मिनिस्टार अफ आसाम अनुवारा ताइमुरखौथ' नोंथांमोना गासिबो मिथिखागौ आसामनि जोंहा फार्स्ट फिमेल प्रेसिडेन्टमोन आरो बिथाङा मुस्लिममोन दै मुस्लिम आइजोमोन बिथाङा बेखौ नोंथांमोना गोसोआव लाबोनो जाबाय 1980 आव बिथाङा आसामनि फार्स्ट फिमेल चिफ मिनिस्टार जादोंमोन दा बिथाङा बिसां चिफ मिनिस्टार जानो हादोंमोननो 9थि चिफ मिनिस्टार जानो हादोंमोन दै आसामनि बेखौ नोंथांमोना गोसोआव लाबोनो जाबाय अनुवारा ताइमुरा वाज दा 8th चिफ मिनिस्टार अफ आसाम बेखौ गोसोआव लाबोनो जाबाय दानिया फैदो जोंहा 12 नम्बराव मा होनदों नै भारतनि गिबि जिल्ला बिजिरगिरिया सोर दा बे सोंदों हु वाज दा फार्स्ट इन्डियान डिस्ट्रिक्ट मेजिस्ट्रेट इन इन्डिया दा जोंहा भारतनि गिबिसिन डिस्ट्रिक्ट मेजिस्ट्रेटआ सोर मोनो लोगोफोर नोंथांमोना अपसन नायबानो जाबाय बे मोनब्रै अपसननि गेजेराव लोगोफोर जोंहा आनन्दाराम बरुवा बिथाङा आसामनिल' नङा बियो भारतनिनो गिबिसिन डिस्ट्रिक्ट मेजिस्ट्रेटमोन बेखौ नोंथांमोना गोसोआव लानांगोन भारतनि गिबि इलेक्शन कमिशनारा सोर दा बे सोंदों भारतनि गिबि इलेक्शन कमिशनारा सोर आसामनिफ्राय सोर आरो लोगोफोर आसामनिफ्राय भारतनि गिबिसिन इलेक्शन कमिशनारा सोर बेखौ सोंदों लोगोफोर जोबोद मोनसे गोनांथार कुइसन बेबो हु वाज द फार्स्ट इलेक्शन कमिशनार अफ इन्डिया फ्रम आसामनिफ्राय सोर गिबिसिन इलेक्शन कमिशनार जानो हादोंमोन लोगोफोर अपसन मोनब्रैनि गेजेराव जोंहा लोगोफोर अपसन नाम्बार बि आ दै हरिशंकर ब्रह्म बिथाङा जानो हादोंमोन दै जोबोद मोनसे गोनांथार कुइसन बेबो दानिया फैदो जोंहा 14 नम्बर सोंथियाव मा होनदों नै आसामनि सिंह सुबुं होननानै मिथिनाय सरि बेहाय लिरनाया एसे मिस्टेक जाबाय दे लोगोफोर सोरखौ आसामनि सिंह सुबुं होननानैबो मिथियो होननानै बे लिरबाय दे आं लोगोफोर हु इज एल्स' नन एस दा लायन मेन अफ आसाम सोरखौ आसामनि लायन सुबुं होननानै मिथिनाय जायो बेखौ सोंदों दे लोगोफोर नोंथांमोना बे मोनब्रै अपसननि गेजेराव बिनि कारेक्ट एन्सारा जाहैबाय लोगोफोर जोंहा अपसन नाम्बार डि दै राधा गबिन्दा बरुवा बिथांखौ लायन मेन अफ आसाम होननानै मिथिनाय जायो दानिया फैदो जोंहा 15 नम्बर सोंथियाव मा होनदों नै प्रतिभा पाटेल इज दा प्रेसिडेन्ट अफ इन्डिया दा बेखौथ' नोंथांमोना मिथिखाबाय जोंहा माने भारतनि गिबिसिन आइजो प्रेसिडेन्टआ सोरमोन प्रतिभा पाटेलालै बेखौ नोंथांमोना गोसोआव लाबोनो जाबाय जोबोद मोनसे गोनांथार कुइसन बेबो प्रतिभा पाटेल बिथाङा जोंहा भारतनि गिबिसिन आइजो प्रेसिडेन्टमोन दा बिथाङा बेसेबां प्रेसिडेन्टमोन बिथाङा जाबाय जोंहा 12थि प्रेसिडेन्टमोन दे लोगोफोर जोंहा अपसन नाम्बार सि आ बियो कारेक्ट एन्सार प्रतिभा पाटिल इज दा 12th प्रेसिडेन्ट अफ इन्डिया बेखौ नोंथांमोना गोसोआव लाबोनो जाबाय नैबे अपसन नाम्बार सि आ कारेक्ट एन्सार लोगोफोर नोंथांमोना बे PDF फाइलखौ डाउनलड खालामनानै रिभिजन खालामदै माखासे जोबोद गोनांथार कुइसन बियो एग्जामाव फैनो हागौ बादि मोनदों आङो आसा खालामो नोंथांमोनाबो गोसो होनानै गावबा गावनो मोजाङै फरायगासिनो दं होननानै लोगोफोर माबाफोर सोंनांगौ दङबा नोंथांमोना भिडिअ कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो हागोन माबाफोर गोरोन्थि जादोंबा नोंथांमोना कमेन्ट बक्सआव आंनो एसे खोन्थाहरनो हागोन दा बेखिनियानो लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदों होननानै लोगोफोरनो शेयार खालामबानो जाबाय गोजोन्थों